गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव आरो आब' पान्सि नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बराय हरबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव 80 बोसोरनि मादै दख'ना बेपारिनि न'खौ एसे खोन्थाहरनो नागिरदों। आं जेब्ला थाङो अब्ला मादैया गैयामोन, बेखायनो आङो न' सिंखौ देखायनो हायाखिसै। न' सिङाव हाबाखिसै। मादैया हाथाइनिफ्राय फैयाखैमोन। मादैनि न'आ जाहैबाय दतमा हाथाइनिफ्राय साहा थांनांगौ। बिथांनि गामिखौ नर्थ दतमा होननानै बुङो। मादैनि न'आ नैबेनो। मादै गैयिखाय आङो लामानिफ्रायनो देखायहरबाय। मादैया हाबा लायाखै। मादैजों दंफायो दासान्दि मादैनि फंबायनि हिन्जाव आरो फिसाला आरो बिहामजो दङ। बिथांनि फंबायनि हिन्जावा गावसोरजों जाहोफानो नागिरो। नाथाय मादैया गाव खामायनानै जानाया साबसिन गोथावसिन जायो होननानै बुंनानै गाव हारसिङै बानायनानै जायो। बेखायनो बिथाङा दासिमबो बिजनेसखौ गाराखै, खालामगासिनो दङ। मादैया सासे गोनां गिदिर माहाजोननि फिसाजोमोन। मादैया सिख्लानिफ्रायनो जोबोद मावथिखा। दासिमबो गाव हारसिङै मावनानै जानो बायाखै। बिथांनि नामखौ गावनि खुगानिफ्राय खोनासंदो फैदो। मा नाम मोनलाय मादैना? बिनापानि ब्रह्म ना? बिथाङा हाथाय जोबनानै जिनिसफोरखौ न'आव थांनो थाखाय जुजोब्बायमोन। मादैया हाबा लागोन ना लायाखैमोन? लायाखैना? लाखायाखै गावनो? मादैया रावखौबो लामा नायालासेनो गावनि खामानिखौ गाव मावगासिनो दङ। मादैहा रावबो हेल्पार गैया। दख'नाफोरखौ आरो जिनिसफोरखौ गावनो खननानै गासिबो मनायाव सोनानै लाबाय। दा न'आव थांनो थाखाय रेडि जाबाय। न'आव थांसिगोन। दा टाइमा 2:30 जाबाय। दिनै बेवहायनो एसेनोसै। गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव आरो नुजाथिबावगोन। गोजोन्थों।